नोंथाङा दै लोंनो बायो नामा? जौ सिगारेट आरो निसा जानाया गोबां जादों नामा? बांद्राय संख्रि जायो नामा? नाथाय रथ' आरो नोजोर हो, बेफोरबायदि बाहायनायाव नोंथांनि किडनिया जानो हागौ खहा। नाथाय माब्रै मोनगोन रैखा? फै मिथिना लानि। किडनिनि थाखाय दै लोंनाया मोजां। किडनिखौ मोजां लाखिनो थाखाय सानसेयाव खमैबो 7 निफ्राय 8 गिलाससो दै लोंनाया गोनांथार। नांगौबादि दै लोङाब्ला किडनियाव अन्थाइबो जानो हागौ। बेनि अनगायैबो किडनियाव माब्लाबा गोबां उसुबिदाबो मोननो हागौ। किडनिखौ जोथोनै लाखिनो थाखाय संख्रि जानायखौबो जों खम खालामथारनांगोन। फारसेथिं बांद्राय प्रटिन जानोबो गोनांथि गैया। बेनिखायनो प्रटिन थाग्रा आदारफोरखौ बांद्राय जानायनिफ्रायबो गोजानाव था। लोगोसेनो थैनि खारथि एबा ब्लाड प्रेसारखौ जेब्लायबो समानाव दोननो नाजानांगौ। थैनि खारथिखौ समानै लाखिनो नेम बायदियै ब्याम खालामनो हानांगोन। किडनिखौ जोथोनै लाखिनो थाखाय नोंथाङा डायबेटिसनिफ्रायबो रैखा मोननांगोन। डायबेटिस थायोब्ला डाक्टारनाव नायजानायनिफ्राय जानगाराव दाथा। मुलि जानाय समावबो सांग्रां जानाया जोंनि थाखाय मोजां। बांद्राय मुलि जाबाय थाब्लाबो किडनिया जानो हागौ खहा। नांनायनिफ्राय बांसिन भिटामिन जानायाबो देहानि थाखाय मोजां नङा। सासे मोजां देहानि मानसिया सानसेयाव 500 मिलिग्रामनि खम एबा समानल' भिटामिन जानांगौ, नाथाय बारा नङा। बांद्राय भिटामिन जायोब्ला किडनियाव अन्थाइबो जानो हागौ। बेनिखायनो बांद्राय भिटामिन जानायनिफ्राय गोजानाव था। हाथायाव फाननाय जायखिजाया दैफोरखौबो लोंनो नाङा। बांद्राय जौ सिगारेट निसा बाहायोब्लाबो थैनि खारथाया खमायलाङो, जायजों नोंथाङा गावनि किडनिखौ खोमाना लानांनोबो हागौ।